guys, welcome back my YouTube channel Yugaku Vlog. नै जों मोनसे गोदान भिडिअ फैगासिनोलाय अफिसाव नागारनो आरोना जों दा सानैल'सै जोङो सानैसो माखासेबा थांग्रोजोब्बाय टाइमा जोंना सारा 8 थांजोबनांगौ जायो आरो ओमफ्राय नै जोंना एसे लेट जाबोबाय होमबाबो जेबो नङा एसे लेट जाबाबो मोनो हाबनो मोनगोन मालाबा जोङो सानसे जों मोनिबा हाबगोन नैबे कारिका दाबा दङ मोनसे बेहाय देन्जार आरो बैहाय मोनसे मालि दाबा दंबावो आरो मालाय देन्जार गोथाव गोथाव दामि दामि ना बुस्थुफ्राबो दामि दामि दामफ्राबो देन्जार आरो ना जोङो जोंबो मालाबा सानसे हाबगोन दा ओरै गैथ'वा ना ओंखायनो हाबनो अफार गैथ'वा जोंबो अफार बानायगोन सानसे वाव अफार थाब्ला फैसा थाब्लासो मानसिफ्रा हाबनो हायोलै नै मालि दाबा मोनसे बियो बेबो गोसोनाय दंलै नै रायलायनाया बुंनांखाया बाज्लायगासिनो गैया जोंफोरा सिंगोल मानसि रावबो गैया गोसोनायबो गैया माबो गैया ओरै बेखारनो बरिं जाबाबो गोदै गोदै रायलायनानै गोसोखौ इमप्रेस माबा अरे कहना क्या चाहते हो खालामनो गैया नै मालि दाबा आरोना बियो जोंबो हाबगोन नुवाखै नायलाय मालाय गोसोनाय दंना दं मारै होनलामोन नोङो खुदुं हरलाय ना मारै होनामोनलाय नोङो नोगोद फाला लानो खुदुं हरनो थिनलायबावो देन्जारसो नालाय नै जोंनाबो सौहैयानो अफिसाव दा बारा गोजान गैला आरोना बारा गोजान गैला ओरैल'सै दा थाबायगासिनो जोङो सान्दुंआबो गोजौ जाथारबाय दा टाइमाबो एसे लेट जाबाय आरोना जों फैनाया हनै मालाय बबा सना थना लायदोंलै गोनां गैयालै आंनाबो गैया माबाजोंसो बिमाजोंसो रायलायदोंमोन आं बिमा दाबो मदाव थुनानैसो बेबायदि होनो हादों बियो गैया होननानै नङाबाथ' हाखाया दाबायदियाव देन्जार ना आंनोबो सासे नागिरना होदो होगोन दे एसे लानाङा बिथाङा गहपुरनि आरोना ओमफ्राय गहपुरनि चिरां आंबो गहपुरनि सासे सिख्ला लाबोगोन आरो र' सासे बानायना होबा मोजां नांगोन गहपुरनि सिख्लाबो नायनांगौ सानसे र' मालाबा माबायदि दङ सिख्लाफ्रा आसुफ्रा लोगोफ्रा रिल्स बानायनो नागिरदों आरोना नाय आपलोड जानांगौ बुस्थुआवनो भाषण कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी आयो रिल्स बानायनायखौ नुदों दा माबायदि रिल्स बानायदों बिसोरो गासिबो आंदालाय मा खालामो रिल्स बानायाखै आङो माथो बानायनो नागिरदों गानसो नायगासिनो गानखौहाय माने आङो सार्च खालामना नायगासिनो आरो माने अबेहाय मोजां जागोन माने डान्स खालामनो एबा एक्टिंनि थाखाय देखाय नङा होमबा लोगोफोर स' बेखायनो जानानै आं गान नागिरगासिनो आरोना अरे कहना क्या चाहते हो नोंहालाय मा खालामनो नागिरदों भिडिअ बानायनो नागिरदोंमोन गासैबो रिल्स बानायजोबग्रा नामा नोंसोरलाय आंबो फोरोंदे रिल्स बानायनो आंबो रिल्स बानायनो रोंफेरा आरो आंबो सोलोंनांसिगोन बिसोर नै सिनियरफोरजों जोंना बेबो नै एक्टरदा सोरबा बनायदो दे बनायलाय आं भिडिअ बनायग्रा जागोन दे गला गोजालै करियान बय चल बनाय औ ने फ्लाइट मोनसे बिरबोगासिनो दा नुबाय दा बेखौ थांबाय लेन्ड जाहैदों बियो गैला बै खाथियावनो बै जायो नालाय इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।